जोंनि सेन्ट्रेल कमिटिया जोंनि दानि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारी सारजों सावरायदों अनसुंथाइनि थाखाय जायफोरा गोदोनि आन्दलनाव मुभमेन्टआव गोबां खस्थ' मोनबोबाय सोरबा थैनानै थांबोबाय सोरबा गुलि नांजाबाय सोरबा आथिं आखाइ बायनानै दं सोरबा नोरजिया जानानै दं बेफोरखौ लानानै जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारीजों सावरायनानै जे जोंहा मिथिनो मोनदों जे माखासे अनसुंथाइफोरखौ जेसेबांखि हायो चिफ सारा अनसुंथाइ होनो थाखाय जोंनि एक्स भलन्टियार फर्सनो खोथा होदों। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै माखासे प्रेस स्टेटमेन्ट होनो सिगांदों। गिबियावनो थांनाय 19 तारिख आगस्तआव राजा तिलक सरल नार्जारी बिथां आरो ब्रजेन बिथांमोनहा जोंनि एक्स भलन्टियार फर्स एसोसिएशननि सायाव माखासे एलिगेशन लाबोदों। बे एलिगेशनानो जाहैबाय जोंहा बिथां मनन्जय जायो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि मेम्बार्स थांनाय समाव बिथाङा गावनि देहानि थाखाय गावनि न'खरनि समस्यानि थाखाय बिथाङा गावनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिनिफ्राय बिथाङा रिजाइनेशन होथ'दोंमोन नाथाय बिथाङा जोंनि जे बे एक्स भलन्टियार फर्सनि बिनि मेम्बारशिपनिफ्राय बिथाङा रिजाइनेशन होआखै। बिथाङा जोंनिनो सोद्रोमा जानानै दं दाबो आरो बिथांमोनहा बुंनो नागिरदों दे जोंनि आफादा बिथां मनन्जयनि छत्रछायाव सोलियो बिथांनि बायदिनो सोलियो नाथाय जोंनि आफादा बिथांनि बायदि सोलिग्रा नङा। जोंनि आफादा सोरबा व्यक्तिनि बुंनायजों सोलिया। जोंहा जोंनि संगठन निजाबबिया संगठननि दङ जोंहा आदर्शफोर दङ जोंनि आइडियोलजिफोर दङ बेफोरखौ जोङो सानै हयैसो डिसिसन लानानै जों सोलियो। बेफोरबायदि इलिगेशन लाबोनायनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव थानांगौ आरो जुदि बिथांमोनहा गोजानाव थायाबा जों बिथांमोननि सायाव संगठनिक मोनसे एक्शन लानाय जागोन। बिथांमोनखौ जों बे प्रेसनि गेजेरजों क्लियार खालामनानै हरखादों आरो बेनिनो बेजों आङो माखासे बुंदेरफानो नागिरदों जे जोंनि एक्स भलन्टियार फर्सफ्रा मानसिफोरनिफ्राय बा मेम्बारशिपफोरनिफ्राय गोबां रां 500निफ्राय 5000सिम थाखा खांनानै जादों होननानै बिथांमोनहा एलिगेशन लाबोदों। बे एलिगेशननि सायाव आं बुंनो नागिरदों जोङो बेबायदि माब्लाबाबो फैसा खांनानै लायाखै। जोङो मेम्बारशिप हिसाबैसो सासेयाव 500 थाखाय जोङो डनेशन लानाय जादों। बे डनेशनाबो जोंहा आनसलिकआव 250यै जोङो लायो आरो डिस्ट्रिक्टआव 115 आरो सेन्ट्रेलाव 125 बेखौ जोङो मोनथाम बाहागोआव रानो। जोङो खुनु इलिगेल प्रसेसै रां खाङाखै। जोङो जोंनि थांनानै थानाय माखासे मोनथायखौ मोननो थाखाय जोङो जुजिनायाव रांनि आंखालाव जों मेम्बारफोरनिफ्रायनो बे फिसफोरखौ लानाय जादों। बेखौ आङो बे प्रेसनि गेजेरजों क्लियार खालामनाय जाबाय। पाटगाव एक्स भलन्टियार फर्स आफादनि आफादगिरि दिनै बे मोनाबिलि समाव प्रेस मिट होनांनायनि गोनाङानो जाहैबाय थांनाय गोजाम डिस्ट्रिक्टनि आफादगिरि मुस्रि राजा तिलक बसुमतारी आरो नेहाथारि सरलकान्त नार्जारी बिथांमोननि आफाद सामलायनायाव जोंनि बे हालांबाजार फोथाराव कनफारेन्स आनसलिक हिसाबै डिस्ट्रिक्टनि बिथोन बायदियै जों खुंफुंनानै हरनो बाध्यता जानायलाय जों हालांबाजारनि गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारिजों 7 आरो 8 फेब्रुवारि खालि खुंफुंनानै मोजाङैनो खुंफुंना हरनो हायो। नाथाय जोबोद दुखुनांथावदि बे खुंफुंनाय हाबाफारियाव बिथांमोनहा जोंनि सायाव माखासे रिन जानायफोरखौ सिथायनानै होनो हायाखै। बेनि थाखायनो आं दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो बाध्यता जादों। लोगोसे बिथांमोनहा जोंनि जे रिन जादों बे रिनखौ सुलादबो लायाखै। बेखायनो आङो बुंनो सानदों बिथांमोना गोख्रैनो थालांनाय रिनफोरखौ थाबैनो
सुथायनानै होयो बेनि थाखायनो आं गोख्रोङै बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय लोगोसे आरसिखौ सिफायनानै होयो बेखौनो खावलायबाय।